खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 अक्ट'बर समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा न'खरनि माबाफोर गोथार खामानि मावनांगौ दंब्ला मावनानै लानो हागोन। मोजां सान। बृष राशि। नोंथांनि मोनसे गोरोन्थिनि थाखायनो माबा मुवा हानि जानो हागौ। सांग्राङै थानांगोन। मिथुन राशि। माबाफोर बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जानो हागौ। रांखावरिनि बिथिङाव मोजां सान। कर्कट राशि। नोंथांनि देहाया गगा मोननानै लोमजाखांनो हागौ। देहाखौ जोथोनै लाखिनांगोन। सिंह राशि। गुबुननि मोजां हाबा मावनायनि थाखाय नोंथाङा सन्मान मोननो हागौ। मोजां सान। कन्या राशि। नोंथाङा गावनि साननाय बायदि हाबा मावनो मोनना गोसोखौ शान्ति मोननो हागौ। तुला राशि। सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानायनि जाउनाव नोंथाङा गोसोआव दुखु मोनखांनो हागौ। वृश्चिक राशि। नोंथांनि देहायाव हरखाबै बेराम जानो हागौ। देहाखौ सांग्राङै लानांगोन। धनु राशि। नोंथाङा गावनि मावनांगौ हाबाखौ मावखांनायनि उनाव सुखियै थानो हागोन। मोजां सान। मकर राशि। आसा खालामनानै थानाय हाबाफोरा दिनैनि सानाव जाफुंनो हागौ। खुसिनि सान। कुम्भ राशि। नोंथाङा लामा हान्थिनायफोराव बहाबाफोर सोगदावनो हागौ। सांग्राङै हान्थिनांगोन। आरो मीन राशि। नोंथाङा न'खराव फुजा फोरबो फालिदोंब्ला जेंना जेंसि नुजाथिनो हागौ। अशुभ सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।